मा लांगासिनो नोङो हा मा लांगासिनो बा नाखो आरो बामि माहानिफ्राय बामि मोनबोलायखो नोंलाय नाथुरिसो हा नाथुरि हाउ बा So hello everyone, welcome back to my channel. So नाथुरि ना मा बा बामि सामि ना मा बेखौ बनायनोसै आरोना स' चलो नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर स' चलो नायानो नायलाय थैबावाखैलै दाबो जिन्दायैनो दोङो आयौ हा मा बारनाय दाखालिलाय दाखालि मा मानि बारनाय भिडिअ नुनाया ओमफ्राय बिथिंजाय रेडि खालामना लादो माबा मानो मोनलायो थास' इनिफ्राय बिथिं फानलु सानलु देना लाना नांबायदा ओमफ्राय खाम मोनखाबाय आरो खामखौ संहरखाबाय दिनै ना ओमफ्राय बिथिंजाय लरहा जानहरखाबाय माबा बनायनो थाखाय मानो मोनलायो ए नाखौ फ्राय खालामनो थाखाय ओमफ्राय बिथिंजाय दङ जा मैला सुवाखै आरो बे माखौ नै जे गोथाव रोङा आरोना हा आंनि भागो नों जाया जाया हेन सानदों जे होमबा नोङो बेदरखौ होनदों रे जाया हेन सानदों जे होमबा स' बनायनोसै दायो जाबानो जाबायब्रा दायो माथो बिमायाबो होनदों आरो मोनजायाखै होननानै होनो स' जाबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर दायो बरियाहै माथो जाय बेहा फानलुखौ दायो नै देखांबाय माखांबाय फानलुआबो फिरिंगिसो आरो फानलु फिरिंगिबो होनना दांलै इखो फिरिंगिखौनो होनोथाय हो फानलु फिरिंगियानो गोथां नुदों आरो इनिफ्राय बिथिंजाय दायो रेडि जाबाय सासेया हरनो थाखाय जा रान्धिनिया ना हा नङा होमबा मा औ रान्धिनि बेलाय नायदे माबायसा बाब्राबगोन नायदे संख्रि हरनालाय संख्रि होबाथाय आरो देन्जार बादल' खाबाय नायलाय होलाय हा खावसेया थैयाखै बेखौनो नायदे माबायसा बाब्राबगोन नाय गैयानो बेसे बाब्राबाखै माथो थैखाबायना होयो मामाया होना दोनखाबायनो थाथोंसै एने बाब्राबदों होमबाबो एसे माहाय बाब्राबदों आरो ना थैया बाब्राबगोन बेखौनो दा हालदै लागाव हा लगायना लाखाजोबनोसै है मा बिरदोंब्रा बेलाय माहाय थावालाय बेसेबां हरखो औ खनसे फुलायलायबाय माथो आरो थावालाय बे गेजेराव मा जादों रङालाय मा जेबो नङा दांना हरदो थाव बेरदों माथो माहायल'सो बेरोलै बेसे बेरा थांनाय ना बिनि बेरनाया सिन्थायानो गैया मा जाखो आयै मादों संगोन इखौलाय मा बिदै बनायगोन ना भाजि बनायगोन ना मा बनायगोन मैगं बे मैगङाव आंहालाय आरो बेखौ हरला जेबो बनायला हेंसासो नांबाय थादों आरो मैगङाव हरगोन ओमफ्राय गाबोननि माहाय दोनगोन खोमा बिबार जालायनोसै खोमा बिबार जालायनोसै हा बेसेबां खोमा बिबार जानो सोरहा फैनाय मोनदों साला ना माबाया देरोलै ना बोथियाया सोरहा फैनाय न' खाथिनिया इस्रानो न' खाथिनि हरनाय सोरहा इस्रा न' खाथिनि इसारा सोर हा इखौनोथ' सोर न' खाथिनि सोर नाम गैया हा ओइ जाबायदां स' बेखौ जायो दायो बिथिं माबा खालामना लानोसै आरो बेखौ बरियाहै फ्राय खालामना लासिगोन बांद्राय खामजोबा हा बांद्राय फ्राय खामजोबा माने
Manghaylo फ्राय खालामो Manghaylo? मोनथारनाय खामा Mana mahaylo आरोलाय मोनथारनाय खामा स' बिथिंजाय दायो बियो फ्राय खालामना लानानै रेडि खालामना लासिगोन ओमफ्राय बिनि उनाव थारुन ना थास' इयो थारुन थास' ना थारुन ना मा थारुनबो थास'बो थास' स' ओमफ्राय थारुनाव हमसै आरोना बे मालखौ दा बरियाहै लास्ट फिनिशिं ना जोबखाबाय बेनि उनाव सुरुवात खालामसिगोन मैगं संनायनि आरो थारुन मा बाखोनानि मा नामायदों नोङो गेन्द्रा हा मेमे मा नामायदों जेबोआनो गैया माखौबा नामायफैदों आरो बेंग्राग्राहै मा गैया जेबो गैया ओंखारदो मा दोङो गैया जेबो गैया आया माबाबायसो आथेंखौ माबा मालाय साफा खालामबाय हनै बाखोलांस्राबाय माथो आरो नायलाय ओइ सै फैदो मिमि फ्राय खालामबाय हा ओमफ्राय जेरै माने थाव होना लासिगोन बरियाहै आंहा खुगानिफ्राय बरियाहैयानो थांबाय थायो बरिया ना फानलु दै देनाया बेयावसो हरगोन ना आंलाय सानदों नायावनो हरगोन होननानै आरो नाखौ फ्राय खालामहरगोन भाजि बनायगोन होननानै आरो नाङा आंहा बेदर दं आं बेदर जागोन मानिबा बा ब्लेक शिप गैया बेयाव लागायना हरबाय ने मालाय सामब्रामखौ दा सामब्रामाबो बेरगोनसो दै इरैनो एरना होबाय आं जाबायलै गैया हरनोसैयानो होमबा स' बिहा बिथिं बिखौ हरबाय थासिगोन माबाय थासिगोन हा दा उनाव हरना होदो ब्रा मा दायोलाय मा हरना होनो आरोलाय हा बेखौनो दा हरना होखादो दायो बिखौ मानसियालाय नंगौना नङालै ओमफ्राय मोसालायबाय फानलु हरना होखासिगोन फानलुनो स' बिहा दायो इथिं बेखौ बनायबाय थासिगोन फानलुखौ हरना होसिगोन ओमफ्राय आरो उनाव मिथिखायो आरो बेखौ माबायसा बनायो दै संख्रि हालदै हरना होसिगोन ओमफ्राय रुइबाथाय आरो उनाव लास्टआव फ्राय खालामनायखौ माबाना हरनोसै आरो दांना हरनोसै ना बरियाहै हा लागाव जि मोजां खोनादों गाबनायखौ थेब होननायखौ गाबनायखौ ना नाय रायथिं दे नायलाय तेरिका दे नायरा माबा मानो मोनलायो माबा हेनसा नुथारदों रा नोंखौ मानो मोनलाय कामवालि बाय संख्रि लागायना मोनसे रुइबाय थासिगोन ना उनाव लास्टआव बेखौ हरना होनोसै आरो लोगोफोर बारे ओंखामबाय आरो हामा मोननांला खननै होनबायदां
खोनैना खोन्थामोनबाय नामा बेखौ हरनोसै बेखौ हरगोन होननानै लास्टाव हरगोन होननानै ना हालदैबो दांना हरखाबाय ओमफ्राय दै हरना खानसै दायनो दायनो हरखानसै ना दाउनो हरगोन जों बेदराबो नै गुदुं खालामनांगोन आरो गुदुं खामाखै पापा जि मोजां नुखादों आरोना नुनायाबा नै थाव लरहायानो जा गोसोमला गोसोमलु गोनजासो गोजोङा थेंथें थुंथांबो गाबद्रायोलै ना खामो मा खामो दै हरनोसैबालाय हरखादो होमबा खोबनासो होनसै नामा होमबालाय नामायखादों आं हादों हालाखौलायनो नों आन्दो खालामदों दे बेखौसो खोबना दोनथ'नांगोन बेखौ खोबना दोनदो नङाबालाय एलाय हायफिनखाबाय गेन्द्राया हनै बाखैसो उन्दुसिनसै फ्रिसआव एलाय हनै उन्दुहैबाय दा उन्दुहैबाय उन्दुदों मालाय कालुआ सां मोजां उन्दुदों मालाय माबायसा होनगोन नाहरबाय दायो खोबना होनसै दसे न सब सिरि दाबाथाय सिरि सब सिरि जाखायो रा बेबो सिरि जाबायना बेखौनो दा गासिबो सब जाजोबखाबाय ना बेखौनो दा खोबना होनसै दा रुइबासो नायगोन आं रब'दोंसो नायदों स' बिथिंजायबो रुइबाय थासिगोन ओमफ्राय दा उनाव बेखौ खनब्रै जासिगोन आं होननाया बेखौ लास्टाव हरना होनोसै बेनिफ्राय आरो मोनबाय जानोसै खामसा मोनजोबखाबाय बेखौबो गुदुं खालामसै मानसि जानोसै आरो स' थेंक इउ दिनै भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय स' मोजां मोनदोंब्ला मा होनना हरला लाइक शेयार ओमफ्राय साबसक्राइब खालामना दाबावसै आरोना स' थेंक इउ टाटा बाय बाय